सागरनि मा होनदों 283, 284, 85, 86, 87 बे पृष्ठायाव नाय बांग्लानि। ओमफ्राय बर'निखौ आं बेहाय लिराखिसै, बर'निया बेसेबाङाव गोग्लैदों आं बेखौ। हा बर'निया र' बर'निया जाहैबाय 366, 367, 368 पृष्ठा एखेबारैनो बै जोबनाय माबायावनो दंहैजोबो आरो मा बे आरो मा। दा आं बेखायनो बर'निबो दं बांग्लानिबो दं। आं दा बर'निखौनो फरायनोसै नामा, बेहाय एसे गोबावबो जागोन बांग्लानि माबा लाङोब्ला। बर'खौनो फरायबा दा बेवहाय बे अमृत सागरनिल' बाथ्राया हाबाखै आरो मा। जोंनाव बे सयखान बिजाब दं नालाय, बे सयखान बिजाबाव फरायजोबोब्ला जोङो मोनजोबगोन आरो। गोथैनो दौब्ला मा जायो, दौवाबा मा जाया, गोथैखौ खुलुमोबा मा जायो मा जाया, फट' खुलुमनांगौ ना खुलुमनाङा, बे जोंनि बे रुंसारि जानायाव हयथ' बेखौ मोनाबो जानो हागौ। जों बै माखासे मुर्ति फुजायाव मोनहैगोन, मुर्ति फुजा प्रतिमा फुजायाव बेवहाय फरायहैदोल' बे फट'खौ खुलुमनांगौ ना खुलुमनाङा, खुलुमोबा मा जायो, बेवहाय दंहैजोबसिलायो बेखौ। बेखायनो सास्त्रखौ मोनसे आयदाखौल' फरायबा मोननाय नङा, गासैबो सास्त्रखौ फरायनानैसो माबानांगौ, बुजिनानै लानांगौ आरो बेवहायसो मोनजोबगोन आरो मा। दा बेहायनो बेहाय गासैबो बे सयखान सास्त्रनि रावफ्रा नैबेयाव हाबजोबदों आरो मा आं लिरदों बे। दा बेवहाय नोंसोर सायख'दो नंगौना नङा बे आफा बुंनाया, माखासे रावफ्राव नोंसोर माबा सास्त्रफ्राव नोंसोर नायहैदो आरो मा, बै अमृत सागरनि मुर्ति फुजा बा प्रतिमा फुजाखौ नायहैदो आरो मा। बेवहाय दानि बुंदों नै परमात्माया बा परमात्मा एबा इसोरा जेब्ला गावनि गोसो बायदियै, अर्थात इसोरा गावनि गोसो बायदियै जोनोम होयो आरो रुंसारि जाहोयो होनदों। बे जोनोम मोननाय आरो रुंसारि जानाय मोननै आयदायावबो होनदों इसोरनि सायाव समानै अननाय सिबिनाय होयोब्लासो परमात्मा बा इसोरनि खाथियाव जेबो दाय गोरोन्थि थाया होनदों, अननायसो मोनो होनदों। मिथिबायना? जों दा बेवहाय जोङो इसोरा जेब्ला जेखौ जोनोम होयो, जोनोम होयोबा मा खालामो, रंजानाय खुसिजोंनो जोङो मा हाग्रुं हाग्रुं एखेबारे दाउ अमा सिथारग्लुंनानै जिबायदि आरम्भ खालामनानै जाहोयो माबा फुरथिजों बे बेखौ होनदों आरो मा। ओमफ्राय जेलानाखि रुंसारि जायो होनब्ला बिराद दुखु जाबाय ने, नै बेखौ होननानै बुंदों। नाथाय बे मोननैबो आयदायावनो जोनोम होनाय आरो रुंसारि जाहोनाय इसोरनिसो बे इচ্ছা। दा बेखायनो बे इसोरनि इচ্ছা बायदियै जेब्लानाखि जोङो जोनोम मोनबाय, बे मोननैबो आयदायाव इसोरनि सायाव समानै अननाय आरो सिबिनाय होयोब्लासो परमात्मा बा इसोरनि खाथियाव जेबो दाय गोरोन्थि थाया, अननायसो मोनो बे। मानोना बे मुलुगाव जिब जिबि दंनाय माने इसोरनि जोब, गासिबो इसोरनि जोब। अमायाबो इसोर सृष्टि खालामनायसो ना, दाउआबोथ' इसोर सृष्टि खालामनाय, गासैबो जिबियानो बे इसोरनि जोबदों, बेखौ बुजिदों। इसोरनि जोब दंनाय माने जिब जिबियानो परमात्मानि रावबो गुबुन नङा होनदों। नंगौ नामा? जोङो बयबो एखे इसोरनि महरजों जों गासैबो एखे जों। जिब जिबिनि जिउ आत्मानि न'आनो जादों परमात्मा बुंखाबायनानै। नंगौना नङा? जों बिनिहायनो बिनिफ्राय फैदों, बे न'निफ्राय फैदों, बे न'आव थांफिनखागोन ना जों। बेखायनो जोंनि जिबिफोरनि आत्माया जिउआ बै गोजौनि परमात्मा होनदों। जोंनि न'आ आत्मानि न'आ परमात्मा होननानै बुंदों आरो। जोंनि जिउआ बै जिउमानिसो, आत्माखौनो परमात्माखौ जिउमा होनदों आरो मा बर'नि। जोंनि जिब जिउआ बै परमात्मानि होननानै बुंदों आरो मा। जिब मात्रैनो बै परमात्मा न'निफ्राय फैदों, रुंसारि जायोब्ला बे परमात्मानि न'आवनो थांफिनथारनांगोन होनदों। नंगौना नङा दे? बेखौ मा बुजिखो? परमात्मानिफ्राय फैनाया परमात्माया जोंखौ माजों माजों सोरजिदों दे? हा, दै, अर, बार, अख्रां, अखा, बिफां, सातथा तत्वजों सासे इसोर, जथायै सासे इसोर बियो। हा, दै, अर, बार, अख्रां, अखाफोर, सानजों सातथा तत्वजों सासे इसोर। आरो बे सातथा तत्वजों सासे इसोर नालाय, बे सातथा तत्वजों जोंखौ गथिथ' खालामदों। बाबानावबो बे रुंसारि जालांनाय बाबानावबो हा दंमोन, देहा मोदोम, हाया देहा मोदोम जाना दंमोन ना, बेखौ दै दङमोन, थै खान्थै रस महरै बेनाव हाबना दङमोन, नङा होमबा? बे हमथाना लाखिदोंमोन। अर दंमोन बेनाव 98 डिग्रि, जानाय लोंनाय फोमोननाय गोहो बोलो सक्ति महरै बे अरा बेनाव दङमोन। थैबाय, बे अरा बाहेरानि अरजों गोरोबबाय। दैया थैबाय, थैया बे बाहेरानि दैजों गोरोबहैबाय। हाया थैबाय, फबबाय, बाहेरानि हाजों मिलायना मिसायना थाबाय, हा जाबाय देहाया, नङा होमबा? आरो दाना बार, बारा हां महरै दंमोन ना बे आफानाव, बे रुंसारिनाव जोंनावबो दं दा। नैबे बारा बाहेरानि बारजों मिलायफिनजोब्बाय। थिग बेबायदि सातथा तत्वआ बिदिनो ग्रोब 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 बेजों दादों, बेजोंनो बिलिन जाजोबहैबाय, नै गोरोबहैफिनजोब्बाय ना। बेखायनो बेखौ रुपान्तर होनबाय। जोंनि देहाया सोलायबायल', हो, महराल' सोलायदों, नाथाय जिउ आत्माया दङ गोथाङैनो, बे बाहेरायाव थाबाय आरो मा, बेखौ होननानै बुजायदों आरो माने बेनो थांफिनथारनांगोन जों दा बेनावनो थांफिनबाय। नै बे न'निफ्राय फैदों परमात्मानिफ्रायनो बेनाव जों थांफिनजोब्बाय। बयबो साननैसोनि थाखायल' गोगोम देहा लानानै जोनोम मोनदों। जोंबो साननैसोल' ना, रावबोथ' अरायसम थाबाय थानो हायाना। साननैसोनि थाखाय जों जोनोम मोनदों। जिउ देहाखौ लानानै रावबो गोथाङै थांना थाबाय थानो हाया। आरो नंखागौ बेलाय, सोरबा हायो? हाया। जों बयबो सानसे नङा सानसे फैगोन उन सिगां। बयबो उन सिगां रुंसारि जाखागोन होनदों। बिनि अनगा जिबिहा जेबो गुबुन राहा गैया। गासैबो परमात्मानि लीला गेलेहोनाय, गासैबो बिनि गेलेहोदों। सोरखौबा साननैसो ओरै नंखायखौ दिन्थिबाय महर, ब्लद मालाय लांफिनबाय, नङा होमबा? नैबे दिना सोरखौबा बुरैखेब बोरायखेब लाखिगोन, नालाय सम जाबा थांगोन। थिग बेबायदिनो इसोरनि लीला गेलेहोनाय। मा गियानि मा अगियानि होनदों, मा गृहस्थ मा ऋषिमुनि मा अबतार, बयबो बै गुबै न' परमात्मानियाव थांफिनथारनांगोन होनदों आइमोन आफामोन। मिथिबाय दा? जों जायनिफ्राय फैदों बावनो थांफिनखाथारनांगौ बयबो होनदों। जायनिफ्राय फैदोंमोन बेनियावनो गोरोबहैफिनजोबो। हानिफ्राय फैदों हायाव गोरोबबाय, दैनिफ्राय फैदों दैयाव गोरोबहैबाय, हनै जिउ माबाया जोंनि खान्थै थै रसा। बारनिफ्राय फैदों बारा जोंनि हाङा हां महरा, हांजों बे बारा गोरोबहैबाय। अरजों दादों, अरा जोंनि गोहो बोलो जोंनि जानाय लोंनाय फोमोनदों, बे अरा बाहेरानि अरजों गोरोबफिनजोब्बाय। अख्रां, खोमा गुदुं, गारामा गुदुं, मेगन, गन्थं जोंनाव खोनानो हानाय गुदुं दंमोन, बे अख्रां महरै बे अख्रांजों गोरोबफिनबाय। अखाफ्रा जोंनाव गोसो महरै दङमोन, जोंनाव बे गोसोआ संकल्प बिकल्प मोजां गाज्रि सायख'नाय मा साननो हानाय, बे गोसोआबो अखाफोर बिमाजों गोरोबहैफिनजोब्बाय होनदों। बेनाव जे गियान बुद्धि दंमोन दा रुंसारि आफानाव, बे गियान बुद्धियाबो बे सुर्य नारायणनिसोमोन। बे गियान बुद्धिया बे सुर्य नारायणजों बिदथिजों बे गोरोबहैबाय होननानै बुंदों आरो। बेखायनो जायनिफ्राय फैदों बेनाव गोरोबहैफिनजोबो होननानै बुंदों। जायफोर सिगाङाव जोनोम मोननानै थैलांबाय बिसोरबो बिनिनो। जोंनि सिगां खथ' थैलांबाय नङा होमबा, गासिबो बिनिनो जोब होननानै बुंदों आरो मा। सैथ'निफ्राय फैदों सैथ'आवनो गोरोबहैफिनो, बियो थार सैथ' होनदों। एखे बे नंथारगौ सैथो होनदों। दे बेखौनो जों साननांगोन आइमोन आफामोन। दा बेवहाय ओरै बुंदों, रुंसारि जायोब्ला मा होनदों, जेबो आरम्बर बा प्रबन्सना खालामनो नाङा। मिथिबाय? दाख्लै बे आफाखौ रुंसारि जानायाव मा मा खालामा बेखौ दा खालामसै होनदों। नै प्रबन्सना माने थुनब्रेनाय, मावब्रेनाय। दा जों बेखौसो मोजां मोनोना। अबेबा अबेबा गामियाव बै गुबुन गुबुन समाजनाव नै आं एसे खोन्थानोसै उदाहरन हिसाबै। दा फिसाया थैयोब्ला बिजिया खाफालाव ओरै दाग्ला ओरै खाफालाव फोथा फुनगोन, सिन्दुर फुनगोन आरो बे सिन्दुरखौ बै फिसाया बे गोथैनि आथिंजों गोथैनि आथिंखौ हमनानै ओरै खोमोरफिनो। बे आबरजना जादोंना जायाखै? बेसो मावथारनो नाङाना बेखौ। ओमफ्राय आखाइयाव गाननाय आसान खेरा गासैबो गथायनानै फिसायनो हरफाजोबो खरसायाव। नोंबो खालामदों खालामहोदों खोमा? बेफोर नेमसो ओरै मानसि बानायनाय जेबो खालामनो नाङा इमान बे बेखौ दा खालामथारदों। आरम्भ प्रबनसनाखौ खालामनो नाङा होनदों। प्रबनसना एखेबारे थुन्द्रे मावग्लिनाय थगायनायसो बियो होनदों। बेखौ दा खालामदों नै। रुंसारि सोलेरखौ सानाव जा हराव जा गोथै सहखौ जोथोनै होनदों नै। जोथोनै अराव साव हायाव फब जेरैखि जाया मावनो हागोन होनदों। मिथिबायना? जेरैखि जाया नों अबाव गारो अबाव फबो फब सावो ना मायो बे नोंनि गोहोनि सायाव। बेबादि मावनायाव गोथै बा गोथांहा जेबो मुलाम्फा एबा खहा थाया बा जाया होनदों। बेखौ सावोब्ला जे बेहा मुलाम्फा जागोन बेबो नङा, आरो नोंहाबो माबा मोनसे मुलाम्फा फैगोन बेबो नङा। हायाव फबोबा जे आंहा खहा माबा मोनसे जागोन बेबो नङा, बे बैनि रुंसारि देहायाबो खहा जागोन बेबो नङा होननानै बुंदों आरो। जेबो जाया होनदों बेहाय। औ माने जेरै सुबिदा ओरै नोंहा बन दङबा बनजों साव, ओमफ्राय मा सावोब्ला मा खालि बे टायारजों सावनो नाङा, बनजोंल' सावनो नाङा। सावोब्ला बेनाव एक मन बा आधा मन गिहि लुनानै सावनांगौसो थिनदों। औ बिदिसो। नाथाय बे सावोब्ला बे टायारनि गाज्रि पलुसन आरो बे बायदिसिनानि बे बिनि देहानि पलुसनजों बे बारहावाया गाज्रि जानानै नस्थ'सो जायो आरो मा। औ बेखायनो हायोबा नोङो साबसिन हामसिन गिहि मोजां गिहि होनानै बेसेबां हायो बेखौ बिदिनो सावनो थिनदों आरो मा। बिनिफ्राय दानिया फैदो गोथै सहखौ गारखांनानै न'खराव जयैनो जा हायो अननाय मोजां मोननायजों मोदोमनाय मिलौनाय मुवा लानानै अर ब्रह्मआव आहुथि हो आरो होहो होनदों ना। बिनिफ्राय पुर्ण परब्रह्म अखाफोर सान नारायणखौ फोथायसे मान होसे खुलुम। बेबादि मावनायजोंसो रुंसारिनि आत्मा आरो न'खराबो गोख्रैनो गोथार जायो आरो रैखा मोनो होनदों। दाख्लैनो रैखा मोनखाबायमोन, दाख्लैनो गोथार जाखाबायना आइ, नङा होमबा? होमबालाय दिनैहाय बेहाय फुङाव अर जरायलायना जग्य आहुथि होयोब्ला दिनै एसेसो गोथार जाबाय बेखौ सानबाय आरो, नङा होमबा? बे समाज संस्कारनि बे मोनसे नेम निथि जाहैबाय बे आरो। नङाबा जोंना दाख्लैनो थांखाबाय, दाख्लैनिफ्राय गोथार जाखाबाय आइमोनना न'खरावनो। आरो बै जोंहा माबायाबो थैनानै थांनाय आत्मायाबो बे माबा जाहैबाय होनना बुंखाबाय। औ मोनहैखाबाय बेबादि आरो। नङा गोख्रैनो गोथार जायो एबा रैखाबो मोनो होननानै बुंदों। जेबो जिंगा सिनांगौ गैया होनखाबाय आरो, जिंगा सिनांगौ गैला बेवहाय। दानिया फैबावदो नैबाय रुंसारि जायोब्ला मुं आरो महर थुंगियो। थुंगिना थुंगिया बे गैलाना आफाया, बिनि महरबो गैला मुङाबो गैला, थांबाय जेनिफ्राय फैदों बेनाव थांखाबाय। बे चन्द्र बिन्दुआव लिरखाबायना, बिनि मुस्रि बा सिनि जायगायाव मा लिरगोन दालाय? स्वर्गियावसो लिरबाय दा अ चन्द्र बिन्द्र। होमबा मा बुंखो माखौ खोन्थाहरखो? बिनि आत्मा जिउआ बै सान अखाफोराव सहैबाय, नैबेयावनो खोन्थाहरखाबाय। बे आरो मा दालाय नोङो नुवा होमबा लेखायाव लिरनाय माबायाव लिरनाय आरो बै अबावबा गानघर लुलाबायनायाव सि मुस्रिनि जायगायाव ओरै होआ होमबा स्वर्गियाव। नैबे मानो होदों? बिनि आत्माया बैयाव थांबाय अखाफोर सानाव, बेखौ खिन्थाहरबाय आरो मा बे आरो मा। बिनि मुं आरो महर थुंगियो। बिनि मुं महर थुंगियोब्ला एबा गैया जायोब्ला होनदों नै रुंसारिनो रां रुफा गांनाय उखैनाय गोजांनाय गोलोमनाय गाननाय जोमनाय दुखु दाहा जेबो थाया होनदों। थाबावोसो बे थाला। बेखौनो जोंहा रां रुफा हरफालाबायो ने, हरो दा दाख्लै बेसेबां हरा? हायाथ' परमात्मानिसो ना, जोंनि नङा। बिनि परमात्मानो फैसा नाङाना हा बायनो, हा बायनो। दा जाय हक आं सोंदोंसो ओरैनो बुंदोंसो, खिन्थु नै बेहाय होनदों रां रुफा नाङा, गोनांथि गैला, बेनो गांनाय उखैनायबो गैला आरो बेहा गोजांनाय गोलोमनायबो गैला बेनाव, गाननाय जोमनाय जेबो दुखु दाहा जेबो थाला होनखाबाय। गैला बे मुंबो गैला महरबो गैला नालाय थांखाबाय, गैला बे जेबो थालानो। रुंसारि सोलेरनो जेबो मुवानि गोनांथि थाला होनखाबाय। नै जिबिनि जिउआ जेसेबां दिन गोथां महरै थाबाय थागोन एसेबां दिन बेनो ओंखाम दै सि जोम रां रुफानि गोनांथि जागोन, नंगौना नङा? बे आफाया जेसेबां दिन गोथाङै दङमोन, बे गोथाङै थानाय अबस्थायावसो बेनो दै होनांगौमोन गिलाससे, सोरबा दौनांगौमोन, ओंखाम दौनांगौमोन मुथासे, आरो गोजांदोंना गोलोमदों बिनो रां रुफा होनांगौमोन एसे बेमार फानि नायनो बा माबा माबि मोनसे जानो थाखाय। नै बेफोरखौसो होनदों आरो मा। बे देहाया जेसेबां गथा महरै जिउआ थाबाय थानाय गोथाङै, अब्लासो बेनो रां रुफा गाननाय जोमनाय गासिबो गोनांथि जागोन होननानै बुंदों आरो माने बे आरो जि जोम रां रुफानि गोनांथि जागोन। दा बेहा संसार जानांगौ आं गैखाला, संसारा जा जानांगौ आइजों जालांखाबाय। दा बे थैनानै थांबाय, बिनि आत्माया मालाय दायो बुंहैनाय मोनगोन बेखौ। आत्मायाथ' थैया नालाय, बेहा आत्मा गोथाङै थाबाय थानाय आत्माया मालाबा बबेबा मोनसे जिबिनाव धारन खालामहैफिनसिगोन आरो बे रोखोमै दायो बेखौ मोनलांगोन आरो मा बे। दा बे रोखोमै जाहैयो होननानै बुंदों आरो मा। बेखायनो जेबो गोनांथि थाला होननानै बुंदों। जिबिनि जिउआ जेसेबां दिन गोथां महरै थाबाय थागोन, एसेबां दिन बेनो ओंखाम दै सि जोम रां रुफानि गोनांथि जागोन। रुंसारि जाब्लाथाय ओंखाम दै रां रुफा गाननाय जोमनाय जेबो गोनांथि थालानो। रुंसारि जानायाव धोरोमनि दहाय लानानै अर्थात धोरोमखौ फोनांजाबनानै बायदि बायदि रिति निति बाहायनानै फान्दायारि आखुजों मावनो नाङा, दामाव मावोब्ला अमंगलसो जायो होनदों। हो, जोंथ' दा धोरोमजों बे आफानोबा हयथ' दाउफ्रा मासे लांदोंमोन खोमा। खबरदार, एखेबारे धर्म बिरोधथार बियो। दौनाय बाद होखा, दौनोबो नाङा, जेबो खालामनो नाङा। दाउसा मासे बेनो नस्थ' खालामबो नाङा। बे मानसिसो थैदों, दाउसा मानो थैफानांगौ? गोदाव सोराव बे ससान बारियाव मानो थांनानै गोदाव सोराव नेवलायजों मानो बारसिना जाहैनांगौ, सिलाजों मानो साबजानांगौ आनि थानि। बेखायनो बेबायदि खामानिखौ दामाव होननानै बुंदों। दे मावनो नाङा, दामाव होनदों। फान्दायारि बे जा गोदोनि परमपरा सोलिबोखानाय बे नेम निथिखौ गारनानै लाहै, खबरदार बेखौ दा खोमा दाहो, दाउसा मासेनि नस्थ' दाखालाम बेखौ होननानै बुंदों आरो। ओरैबायदि सास्त्रआव बुंदों। दे मावोब्ला अमंगलसो जायो होनदों। अमंगल जानो अमंगलसो जाबाय होनदों। हनै हनै दा बेवहाय बुंदों नै आरोबाव 368 खृष्टानि दान साद्रआव बुंदों, रुंसारि जाखांनायनि उनाव सुबुंफ्रा खायसे 7 सान, खायसे 15 सान, खायसेबा 1 दानजों साद्र खुङो। नंगौना नङा? खायसे बिदि खुङो, गावनि गावबागावनि गोहो आरो सम लानानै बिदि खुङो आरो बेखौ बुंदों आरो। नाथाय सास्त्रआव फोरमायनाय बायदिब्ला जोंनि नैबे परमहंस सास्त्रनि बिजाबाव दङ आरो मा, जे दिनाव रुंसारि जायो बे दिनावनो अराव आहुथि होनायजों लोगोसेनो आइ आफानो हानाय मानि गोहोजों अननाय आरो सिबिनायजों जाहो लोंहो सिबिदों आरो माने ओइदिनखालिनो। दाथ' जों बे दुखुथिया न'खराव दुखुआव सोर जानो ने, मावनोबो खहाब्ला, संनाय खावनायबो जानोबो खहाबा ना। दा बेनिखायनो जोङो ओइदिनखालि बेफोरबायदि हाबाखौ मावाबालानो जों दा बेखौनो सप्तासे बा सप्तानै बा मास मोनसे मास मोननै लानानै जों बिदि साद्र खुंनाय जायो आरो मा। दा खिन्थु सास्त्रआव बेबायदि दैदिनखालि थोनदोंमोन, नाथाय जोंथ' बेखौ मावाना, दा हाया, दा रावबो असान्थि भाबै सोर जानो आरो सोर बेखौ माबानो। बेखायनो जोङो दा बेबादि खुङो आरो मा साद्रफोरखौ दा। नाथाय साद्र बा दान सोदोबनि सोदोबथिया श्रद्धा, श्रद्धासोनो, श्रद्धानिफ्रायसो साद्ध जादों। दा जों माबायदि श्रद्धा होनांगौ बेखौ बायदियालाय माबायदि साद्ध खुंनांगौ? दा बेवहाय बेखौ होनना बुंदों नै, हिनजाव हौवा जिबिफोरनो समान नोजोरजों ओंखाम दै होनाय आरो गोथां अर ब्रह्मनो मोजां मोजां गोदै मोदोमफ्रु मिलौदो मुवानि हुम होनाय आरो गुबुनफोरखौबो होहोनायासो नंगुबै दान एबा श्रद्धा होनाय जायो होनदों आरो माने। हो, जों दा परमात्माखौबो श्रद्धा होनाय जानोसै ना इसोरखौ। ओमफ्राय दा जिबिफोर जों दा जिब जों मानसि माथ्रयैनो गासैबो सैमा अमा मानसि दुमसि गासैबो रसा नांनाय मानसिफोरनो गांनाय उखैनायफोरनो जों जा हायो बिदिनो अन्नदान, नैबे दानखौसो होनदों। बे नंगुबै बेसो आइ आफाखौ जाहोनाय लोंहोनाय आरो अराव आहुथि होनायासो बेसो नंगुबै श्रद्धा होनाय जायो होननानै बुंदों आरो। बेसो आरो मा श्रद्धानिफ्राय साद्ध जादों। दा जों बे श्रद्धाखौनो होनो रोङा। श्रद्धा होनांगौ होनब्ला जोङो माबायदि खालामो, एखेबारे मा होनो फट' खुलुमनाय नङा होमबा, बिबार सारफावलायनाय बेखौसो स्रद्धा होनाय जायो। नङा, बे बिदि होनाखै, सास्त्रआव बिदिखौ बादासो होदों। दा नै बेवहाय एसे बुंलांनाय दङ आरो मा, परमात्मानि आथिङाव स्रद्धा होनाय आरो आइ आफाखौ उद्धार खालामनाय जायो होनदों आरो माने बेबादिसो मिथिबायना। आइ आफाफोरा खालाय जाबाय साननाया ओइदिनखालिनिफ्रायसो उद्धार जाबाय, नैबेखौबो सानबाय आरो मा होनदों परमात्मानि आथिङावबो मा होनदों स्रद्धा होनाय जाबाय ओइदिनखालिनि दिनावनो बे। बेनिखायनो हौवा हिनजाव गिदिर उन्दै गियानि अगियानि रुंसारि जानायाव रुजानाय बाउनाय खुलुमनाय हाबाखौ एंगारनानै खालि अर ब्रह्मआव आहुथि हो आरो होहो, अब्लानो रुंसारिनि आत्माखौ गोख्रैनो मुक्ति होगोन होनदों। मिथिबाय दा? बेवहाय मा होनदों जोङो गिदिर उन्दै हिनजाव हौवा गियानि अगियानि बयबो थैखायो नालाय, गिदिरबो थैगोन उन्दैबो थैगोन हिनजावबो थैगोन हौवाबो थैगोन, गासिबो थैगोन आरो। बे रुंसारि जानायाव रुजानाय, रुजानाय माने माबानाय आरो बाउनाय, रुजानाय नङा मोदाय रुनाय नङा होमबा, रुजानाय। ओमफ्राय बाउनाय, बाउनाया माखौ होनदों? फथ'गाव बाउनाय ओमफ्राय बे एन्थाब फिथा लारु बाउनाय। दा बेफोरखौ बावो दा मानसिफ्रा, जों बावजानो लुबैयो, बावनाङा। बेखौनो होनदों प्रथम खुलुमनानै बाउनाय, खुलुमनाय हाबाखौ फथ' खुलुमनाय हाबाखौ एंगारनानै खालि अर ब्रह्मआव हुम हो होनदों। दा बेफोर गासिबो नेम निथिखौ एंगारजोबनानै जोंखौ अर ब्रह्मआवल' आहुथि होनो थिनदों। अब्लानो बै रुंसारिनि आत्माखौ होनदों, बे आत्माखौ बै परमात्माया गोख्रै मुक्ति होगोन होनदोंमोन। बबाव थोनहरनांगौ बे थोनहरसिगोन गावनि कर्म अनुजायै। जाहाथे बाबाया थांनानै थानाय गोथां अबस्थायाव बेबहारिक आरो फार्माटिक बिथिङै माबादि सोलिदोंमोन, माबादि मावबोदोंमोन, बे मावनाय अनुजायै बे सोलिबोनाय अनुजायैसो परमात्माया जोंनि जिब आत्माखौ गुबुन जिबिनि सायाव दैथायहरो होननानै बुंदों आरो मा। बिनि माबाखौ दायो मोनगोन जिबेर गथियाव बे।